हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानायनि आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दिनै माने फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' माने एकदम स्र' मैला मैथा गैयाजासे नोंथांमोनखौ स्रायै बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय मैयानि ब्लग भिडिअआ इमान मोजां माने इन्टारेस्टिं बाथ्रा रायलायनायमोन आरो बिराद मोजां माने गोसो होसारनानै ब्लग भिडिअ लादोंमोन आं मैयायो बेबो माने बबासो जाबाय आरोना लोगोफोर मानि कारनाव बेफोरबायसा जायो मानो बबि जायो आं हमनानैनो मोनलायलांला लोगोफोर माने बुजिनानैनो मोनलायलांला बारा माने रोंखा राखाबो नङा नालाय बबाव थुबा बबाव मा जायो आरो मा होननांगौ मा होनबा मा जायो बेखौबो बारा मिथिया नालाय आंना माने मब्लाबा बिदिनो भिडिअफोरा बबासो जायो बबिसो आरोना लोगोफोर माथो खालामबानो उपाय गैया मालाय जानायखौलाय नङा होमबा थोदो मा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ओमफ्राय लोगोफोर सानजौफुनि आदारा रेडि जालायबाय आरोना दिनैनि खिनिया ओमफ्राय नै ना लाबोदोंमोन बोराया दिनैथ' सालबारि बाजार नालाय ओमफ्राय नै गोजाखौ माने गारफ्लाङासै आङो बावगारलायलांबाय ओमफ्राय बेखौ गोरानै एवना दोनहरसिगोन आरो फ्राय ओमफ्राय लोगोफोर नै सजनाखौबो दामब्रां लानानै फैबाय आरोना बोराया बाजारनिफ्राय ओमफ्राय उपाय गैयाना लाबबाय नालाय जाथारनांसिगोन जिहेथु माने आं दा संला आरो बेखौ मोनायावसो एवसिगोन गोथांथारमोन ताजानो ओमफ्राय नै थाइगिरजोंनो ना संनोसै आं लोगोफोर थाइगिर जायैया बिराद गोबावसैमोन माने मुलि जानायनिफ्रायनो थाइगिर गोखै ओमफ्राय खारैफोरखौ माने जानो गोस्राब गारथारदोंमोन आं ओमफ्राय थेवब्लाबो उपाय गैया थाइगिर बुस्थुआ एख' जायानो ओरै होननायखाय माने नाजों फुदुंनोसै आरोना थाइगिरजों ना संनोसै ओजोंहाय बानलुखौबो देग्ला लाखाबाय फटाफट रेडि एवखांबाय आरोना लोगोफोर नाखौ ओमफ्राय नै खर'खौ आङो फ्राम एवनोसै स्रेम अरबानो स्रेम होनलायनो फ्राय खालामनोसै आं मानो होनबाथाय ओंख्रिफोराव जानो बायो खर'खौ आरो गथ'फोराथ' जाखायानो फ्राय ओंखायनो माने बोराइजो बुरैजोनो माने खर'खौ स्रेम एवनानै जानोसै आरोना लोगोफोरनि नादब होनानै बरियाखौ एवना लानोसै मोनबायबो नै लोगोफोर थाइगिरजों नाजों गोमो जालायनाय जि बरिया मोनखाबाय नै आङो आलु होलायासै लोगोफोर नङाबा आलुबो होयोमोन आरोना सिटी होनानै कुकारावहाय ओमफ्राय आं आलु सालु जेबो होलायासै दिनै माने थाइगिरखौल' रोसि लोंनो ओरै होननानै जि लुगैना दंथारोमोनहाय लोगोफोर नै थाइगिरखौ जानो लुगैना बिराद गोसो जानानै दिनै संथारबाय आरोना लोगोफोर न' खाथियावनो थाइगिर दङ नालाय लोगोफोर ओमफ्राय खनबानो मोनो लायबानो मोनो आरोना ओंखायनो माने गोसोखांनानै थाइगिरजों ना संबाय आरोना जि बरिया मोनखाबाय नै सानजौफुनि जि आदार बिफैबाय नै आंना बेटाफोरा देरबायबो एसे देरनायालाय ओमफ्राय दानो होथ'आ र' दसे थाबावनानै होगोन मानो होनबाथाय खन होबाथाय एकदम खन बिफैबाय थायो इसोरो उखैबानो बिफैयो नुवाखै मानसिया जेराव जिरायना दङ बेयावनो माने आदारखौ बिफैगासिनो दं आरो 6थाल' आरोना लोगोफोर अमाया 6थाल' थादो ओमफ्राय मानैयाथ' नोंथांमोननो माने शेयार खालामखादोंमोन आङो मा जानानै फैदोंमोन आरो माबोरै थैलांखो जाय भिडिअ नायदों बिथांमोनाथ' अलरेडि माने मिथिखाबायानोखा ओमफ्राय लोगोफोरनो नायनाय ओरैबायसा माने मानसिया जेराव जिरायो बेयावसो र' मोनजागोन र' दा जागोन र' इदि बिफैलायनांगौ आरोना दा जागोन र' मासेयाबो अबाव थांखो गासै 6था दं आरोना ओमफ्राय बुन्दाया मानैल' लोगोफोर ओमफ्राय बुन्दिया माब्रै बुन्दायानो खमथार आरोना बेनिफ्राय बुन्दाखौ फाननाय जागोन ना जाया नायनोसै आरोना र' जागोन र' बबेखौ दांहैदो नोङो ओइ बबेयाव एल' हरदो नोङो हो बाप्रे जानोबानो जानोथार नामा जागोन र' दसे थाना जागोन सानजौफुनि अमानो आदार बोथिसे होलायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अमानो आदारजों लोगोसे जोंहा इसे दानाबो होफायो आरोना बे जाबाय माबा आरोना गमनि दाना सापरसोना ओंखायनोथ' गमनि सापर ओमफ्राय नै जाबाय गद्रेज नै मोनसे गद्रेज दै लोगोफोर खुलिनो हायाखै बोराया ओमफ्राय आदार होनोसै सानजौफुनि खेबसे
सानसेयाव माने बोथिथाम होयो आरोना लोगोफोर फुंनि बेलासिनि ओमफ्राय मोनासिनि आरोना ओमफ्राय आङो देखायबावनोसै नोंथांमोननो आंनि अमाया बेसेबां देरबावखो बेसे आवगायबावखो जानाया जासाब जाराबस' नै बिमाया लोगोफोर बिमायानो हामख्रंसो जालांदो देग्लायो माने भिटामिनानो गैया बिराद सिगां बोसोरफोराव बेफोरबायसा हामाखैमोन आरोना र'हाय लाबोगोन एसे हाल्ला जायोनाहाय मोनजागोनखोनो र' नै लोगोफोर आंना अमाया देरबायानो आरोना बैसागोआव लागि साप्लाय हरजोबसिगोन आरो दोनबाय थाया आं बिदि नै एसे देरहांबाय आरोना लोगोफोर नै आंना लोक्षि माखाया फैसा माखाया नै आरो मासे दंबावो नै रानि नै मासेया जाबाय रानि आरोना रानि तुनतुलि तुनतुलि होगोन र' बे जाबाय हिनजाव आरोना ओमफ्राय नोंसोरो हुवा गोजा आं नोंसोरजों दोनजाबाखै बियो माने अखालि माने एसे बेलेग टाइपनि जादोंमोन नालाय जाया नायदों नोंथांमोनाथ' मिथिखादोआनो बियो माने बेलेग टाइपनि जादों आरो नै जाबावदोसो खोमा इदि जाबाय थायो आरो जाबावदोसो इयो जाग्रा बायदिया र' लाबोगोन र' लाबोहांदो र'